Jotono Kulumka, Tini Kaisa Balai important, it's a cock Kasarman, Chiniti Prasarkar, I-50B Sarkar, Chinikasa Kotormatini Kacha project, Singmanka, Sungo project no Singbum Roka, Chief Minister, Rubber Mission in Tripura. Sungo Saimano, Gregma Bashor. অনেক বছরমই जों अबहाय स्किम माइया जों तीन बरगनो राबार कायरो माइया ताकलेও जों कासे स्किम माखा ओ बेलेगे स्किम कटर जों तो साइमानो प्राय 30,000 हेक्टर 30,000 हेक्टर जों राबार कायजोंनाय अब 5 बोसोर बिसिं अब कायजोंनाय तीन टारगेट और जों नुखा दिनै 1,87,500 कानिस और जों जतन बुजिगो आं हायनि साफिनाय 1,87,500 कानि जागागो जों राबार गायजोंनाय अब 5 बोसोरनि स्किम ते जतन जों बेनिफिशियारि जों अब 1 हेक्टर क्लाय जों गायरे जागनाय अब पुरा जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट হইতে अब जों खायजांनाय बनिबा आं जत्तन कइसागो जोंनि बर'राव अ जोंनि अम प्रजेक्ट न जि राबार त्रिपुरा राबार मिशन अबनो जों सक्सेस खायना बागै आं जत्तन कइयो अब थ्रु ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हइते खायजांनाय ते विभिन्न डिपार्टमेंट जों बागनाय जों एडिशनाल बाहायनो जों इसारिनाय अबायख्लाय जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट राबार बोर्ड TRPC, TRPPGT, TFDCC, अमाय खालायै जों बरे द्रप थेके जों अब इमप्लिमेन्ट खालायनाय बरे आं कयो जत्तनो जों अब बेलायके जों सुजुग काहमाखा जों दिनै बराव बेसिबाग अरो जों नुखा प्राय 80% मोर देन 80% 80% उपरनो दिनै तिब्रासानो अम सुजुग मोननाय ताके जों साइमानो जागा तो दिनै गोबां अ जागा जों गायनाय अब कैसे तिनी नियम दंगो तिनी रायटी गोनां नांनाय ते अलॉटमेंट गोनां नांनाय ते पाट्टा फरेस्ट राइट पाट्टा अ जागा जों गायजोंनाय जों तो साइमाना तिनी बर गोबां मा तिनी पाट्टा दंगो तिनी आगो अ पाट्टारावबो जों गायनाय ते जेबराव अलॉटी माजाक आरो जों गायनाय राइट माजाबो गायनाय अबंगै आं कइनाय जत्तनो तिनी ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट अ जजु खायदि जों अलरेडी शुरू खेरखा जों कयदिन बिसिङाव जों अ प्रजेक्ट नतै दिनै मरम गोनां दिनै मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव ब चेंग्रिनाय अब दिनै स्किम नि मुं जों आरोखा चिफ मिनिस्टार राबार मिशन इन त्रिपुरा अब 5 बोसोरनि टारगेट दिनै अबनि बागै आं जत्तनो कइसागो जों जत्तनो दिनै सरकार बाय स्पेशली ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट अबनो जों नायकिनि खाय दंगो बनि बागै जत्तनो आं कइनाय अफिसाव जाजु खायदि ते जत्तनो जेतिनि जागा गोनां राव पात्ता गोनां राव जों बरनो जों रिनाय अब जों ताकलाय जों आसि खा खायमियाफोनो ताकलाय जों प्राय 3-4 हजार हेक्टर जों गायनायनि चेष्टा खायनाय अब 5 बोसोरनि स्किम आबांगै आं जत्तनो कइसागो जाहाथे जों दिनै एलाकाव जे निडि फेमिलि जे नांकुबनाय जे दरकार जों बनन मारिनाय आइक्लाय जों जत्तनो आं कइनाय जाहाथे अ स्किम न जाय जायख्लाय इमप्लिमेन्ट खायना बागै चारना बागै आं जत्तनि निनि साहाय्य नांगौ अ कक साइनो हायना हाय जत्तनो आंनि हामजागमा दै पाइप्लाया खुलुमायाफोर हामबाय कैसे फैमिली बा कैसे नुखुङा बोसोरे क्लाइनायाबो जोंबो हिसाब खायनाय माने प्राय 1 हेक्टर के जों रोजांनाय 1 हेक्टर माने रंदि 5-6 कानि जागाव जों पार फेमिली रोजांनाय